खुलुमबाय बे समावहाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि अनजायग्रा लोगो नोंथांमोन बे समावहाय आंनि अननाय आरो सिबिनाय बयनोबो जासिहरनाय थाबाय इसोरनि मुङाव। दा आङो बे समावहाय मोनसे बाइबेल पद आङो फरायनो हास्थायदों। बेखौ आङो लादों पावलनि लिरहरनाय कलसियारिफोरनो पावलनि लिरहरनाय 3:12 पद बे मोनसेखौ फरायनो। बेनिखायनो नोंसोरो इसोरनि सायख'जानाय गोथार आरो अनजाग्राफोर बादि अनख' गोसो गाहाम जानाय, दद्र जानाय, गुरै जानाय आरो सैसोनायखौ गानदो जिसुनि मुङाव। अनज्लायग्राफोर, जोङो बे समावहाय जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जों फरायनानै खोनाबाय पावला कलसियाव थानाय कलसियारिफोरनि गेजेराव इसोर खुलुमग्रा, इसोरखौ गिग्रा आरो कलसियारिफोरनि गिर्जायाव बे सिथिनि गेजेरजों बे बाथ्राखौ लिरनानै हरदों। बेबादि खोथा बुंदों बियो। बेनिखायनो इसोरनि सायख'जानाय बिसाफ्रा, इसोरनि सायख'जानाय सुबुंफ्रा गोथार आरो अनजाग्राफोर बादि अनख' गोसो गाहाम जानाय, दद्र जानाय, गुरै जानाय आरो सैसोनायखौ गानदो बे बाथ्राखौ बुंदों। जाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमबाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, बे मानसिफोरखौ होनदों नोंसोरो जिसु ख्रिस्ट'खौ गानदो। माखौ गानदो होनदों? नोंसोरो सैसोनाय, गुरै जानाय, गावजों गाव अनख' जानाय, गावजों गाव सैसोज्लायनाय, गावजों गाव निमाहा होज्लायनाय, गावजों गाव अनलायनाय, बेफोर गासैखौ नोंसोर गानग्रा बादि, नोंसोरनि गानग्रा बादि आगजुफोर बादि नोंसोरो गानदो बे बाथ्राखौ पावला कलसियारिफोरनो लिरनानै हरदों। दा अनलायग्राफोर, बे बाथ्रानि गेजेरजों बेखौनो आङो फंनैसो बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जों खृष्टानफ्रा गमामा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा, जिसु ख्रिस्ट'खौ अनग्रा, बेनि बाथ्राखौ सोलोंग्रा, बेनि सामफ्रोमबो जोंनि गोथार गिर्जा न'आव सोलोंबाय थानाय, बाथ्रा मोनबाय थानाय, बाथ्राखौ लाग्रा खोनासंग्रा साफ्रोमबो एमब्राब्रा बे इसोरनि बाथ्राखौ गानमारबाय नामा, बा गानबाय नामा, बा गानाखै नामा? जुदि गानाखैब्ला जोङो गाननो नांगोन। जुदि गानबायब्ला बे जोंनि थाखाय मोजां। आङो फर एग्जाम्पल जोंनि अनलायनाय, खृष्टानफोरनि गेजेराव अनलायनाय आरो खृष्टान नङैफोरनि गेजेराव अनलायनाय, बेनि गेजेराव फंनैसो बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय मोनसे जायगायाव मोनसे न'खरा बेबादि अलखद जादों। आरो बे अलखद जानाय न'खरा, बे अलखद जानाय घटनाया माने सिमां नङा, बियो बे मोगथाङाव जानाय, प्रेक्टिकेलि जानाय, बियो जोंनि मेगनाव जानाय, आंनि मेगनाव जानाय बे घटना। बे जाहैबाय सासे मानसिया, मोनसे न'खरा बेबादि बिराद गिदिर अलखद जादों। बे अलखद जानाय समावहाय बिसिनि आखायाव फैसा गैया, बिसिनि जिबना ओरैबादि माने गरिब न'खर जानायखाय ओरैबादि निरुपाय जानाय समावहाय मोनसे न'खराव बियो फैसा बिहैदोंमोन। बे जाहैबाय खृष्टान न'खर। बे खृष्टान न'खरावहाय फार्स्ट बिसायनाव बिदों, आस्सा बले जोंहा बेबादि समस्या जाबाय, अननानै आंनो फैसा एसे दाहार हरदो, जोंहा बेबादि जब्रा जानानै दङ न'खरावहाय, अननानै एसे हरदो, बेबादि बुंबाय। बेनिफ्राय हाब फैसायाथ' दंनाया दङ, हिन्जावनाव सोंग्रोनांसिगोन। बेनिफ्राय फैबाय, हिन्जावनाव सोंफैबाय, बेबादि निदान जादोंनो उमुगमोनहा, फैसा बिथ'फैदों, जुदि दङबा हरथ'नाया मोजां। बेनिफ्राय बुंबाय बिसिया अब्ला न' सिङावहाय, फैसायानो गैया, एसेल'खा, फैसा हरगोन, माजों हरफिनगोन? मोसौ गैया, हा गैया, माबा मोनसे गैया, बावरिया मानसि, माजों हरफिनगोन? बेबादि
आवाज न' सिंनिफ्राय खोनाबाय अब्ला बे न'खरनिफ्राय जे अननायखौ लुबैदोंमोन जे न'खर बिफद जानाय मानसिया अननायखौ लुबैदोंमोन खोनानानै बियो गिदिंबोफिनबाय फैसानो गैयानो बेबादि फैसा दङमोन जाहैबाय फैसा गैथ'वा बेबादि थांनानै दंहैयो होननानै माबा मोनसे भानानि गेजेरजों बे मानसिखौ थिनहरफिनबाय आरो बियो गुबुन मोनसे न'खराव थांबावबाय बे गुबुन मोनसे न'खराव थांबावबाय बे गुबुन मोनसे न'खराव थांनायावबो एखे केस एखे सोदोबखौनो बे मोनहैबावदों मोनहैनानै बियो थाङै थुङै मोनसे जायगायाव बारलांबावनानै लास्टआवहाय बियो सासे मानसिनिफ्राय बियो 45 थाखा फैसा मोनबोदों बे 45 थाखानो मोनबोनाय फैसाजोंसो बेनि न'खरखौ गावनि न'खरखौ बियो माबा मोनसे गाव जेखौ सानदों गाव जेखौ माने मावदों बिनि जब्रा जानायावहाय बे फैसानि गेजेरजों बियो माबा मोनसे ट्रिटमेन्ट माबा मोनसे खालामनो हादों दा अनलायग्राफोर जों निदान जायोब्ला जोंनि थार अननायखौ जोंनि गोसोनिफ्राय जोंनि थार अननायखौ जोंनि न'खरफोरनिफ्राय जोंनि खाथि खालानिफ्राय जोंनि भागिनिफ्राय गुबै अननायखौ जों मोननो हायो दा बेनो जोंनि अनलायनाया दिन्थिफ्लानाय नामा जोंनि अनलायनाया दिन्थिफ्लानाय नामा मा जोंनि अननाया जाय मानसिया थाखा फैसा गोनांखा जाय मानसिया मोसौ मोसा गोनां हा हु गोनां धन सम्पति गोनां हरनो हाफिनगोन बे हरनो हाफिनगोन मानसिखौल' नोङो अनो नामा बेनोल' नों दाहार होयो नामा जुदि बिदि दाहार होयोब्ला बे अननाया इसोरनि अननाय नङा बे अननाया सार्थनि अननाय बे अननाया जोंनि हायाव थासान्दि संसाराव थासान्दि बै गुबुन हारिफ्राबो हिन्दु समाजनि बिदा फंबायफ्राबो बे अननायखौ अनो आरो बे अननायखौनो खृष्टानफ्राबो जुदि अनोब्ला जोंनि अनलायनाया दाबो फाथायख' जायाखै दा बेखौनो होनदों पाउला नोंसोरो अनख' जानायखौ जेरै इसोरा फोरबो जिसुआ नोंसोरखौ अनबाय बेबादिनो नोंसोरो गावजों गाव अनलायदो गावजों गाव सैसोलायदो गावजों गाव नोंसोरो हेफाजाब खालामलायदो नोंसोरो बेखौनो आगजुफोर बादि गानदो जों बेबादि गाननांगोन दा जोंनि अननाया सार्थनि अननाय जायोब्ला सुबिदा बादि अननाय जायोब्ला जोङो दाबो गुबै खृष्टान जीबन जापन जोङो खालामनो हायाखै जे अननायखौ उन्दै गथ'फ्राबो खालामो जेरै सासे गथ'आ बेबादि गेलेदों गावनि लोगोफोरखौ लानानै बे गेलेनाय समावहाय बेलासि समावहाय बिनि बिमाया दखाननिफ्राय फैयोब्ला गथ'फोरनो खाजा लाना फैयो बे खाजा लानानै फैनाय समावहाय जोंनि आइया फैबाय होननानै गथ'आ खालामनानै सबाय लाबोनायखौ जायो अब्ला बिनि लोगोफ्रा बेबादि मोनसे गोसोआव माने ओरैबादि मोनसे लुबैनाय फैयो बे खाजा जानाय समाव अब्ला बियो बुङो सासे गथ'आ जोंनाबा आइया दखानाव थांदों हाथायाव थांदों दा खाजा लाबोयोबा आंबो नोंनो एसे होगोन बे सिंनि खोथाखौ फकास खालामनो हायाखै बे इनडाइरेक्टयै बे खेंसालियाहाय बेनिफ्राय अननायखौ बेबादि लुबैदों माबोरै लुबैदों जोंनि आइयाबो दखानाव थांदों दा आइ फैयोब्ला आंबो नोंनो एसे होगोन थारमाने बै गथ'आ खाजा जानाय गथ'आ गावनोबो खाजाखौ एसे हरनांसिगौ दा थिग बेबादि गोरबोनिफ्राय अननायखौ उन्दै गथ'फ्रा लुबैयो गावनि खाजा जानायखौबो मोनजानो मोदोमनि लुबैनायखौबो लुबैयो थिग बेबादि जोंनि अनलायनाया बेबादि नामा सुबिदा बादि अनलायनाय नामा जुदि सुबिदा बादि अनलायनायबा जों दाबो गुबै खृष्टान जानो हायाखै जों दाबो जिसुखौ गाननो हायाखै जों दाबो खृष्टाननि आगजुखौ जों गाननो हायाखै बेनिखायनो पाउला बुंदों नोंसोर गुरै जानाय गावजों गाव सैसोनायखौ गाहाम जानायखौ अनजाग्राफोर बादि अनख' गोसो गाहाम सानलायनाय गुरै जानाय दद्र जानाय बेबादि आदर्श जीबन गोनां जीबनखौ नोंसोरो गानदो जों खृष्टानफ्रा साफ्रोमबो गाननांगौ आं बेखौनो आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों अनज्लायग्रा खृष्ट सिबियारि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय जासिहरनानै